उन्दुनो ओंखारनाया जालालै उन्दुनो ओंखारबाय। खामानिबो गैया मा खालामबावनांगौ जाखो। उन्दुनो ओंखारदों। रायजोफोर औ उन्दुनो ओंखारनो हालालै बिराद उन्दुनो ओंखारदों। जिरायबाय थानायनि ना सुखुवा सुखुवा मोनदों सिं साजोब्बाय जिराय जिराय। मा खालामदों नोंसोरलाय जिरायना दङ ना उन्दुना दं? जिरायना दंना उन्दुना दं? कतुमाल माझी हे ओहो बिरास्रावा नाइस थेंक इउ स' माच दिदोम ब्लग जिराय जिराय बरिं मोनबाय आंखौहाय। न'आव गैया आङो जिरायनानै दङ बायह्रायावसो दंफैयो। बेरायनोबो मोना मानोबो मोना जिरायबाय था उन्दुनोबो मोना। मा खालामदों नोंसोरो खोन्थाहरदो दे कमेन्टआव। सोर सोर मा खालामदों? आङो न'आव गैयालै बेंगलरावसो दं आङो बेंगलराव। मास मोनसे जाबाय बेंगलराव फैनानै। दिदोम ब्लग बहा दं? मा खामानि जिरायनो मोनलायो आदसा खामानिया बिदिनोसै आंना जिरायलाबायनानै नायलाबायनांगौ बायदिसिना एकदम मा होनो बिदिखौ जिरायनायनिसो आंना खामानियानो। जिरायनायनि अनगा जेबो गैया। मा जाजोबखो मानसिफ्रालाय? नै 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 नै